खुलुमबाय बे समाव एन जनसन स्टुडिअ आं जनत नार्जारि दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय देग्लाय 2024 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट एग्जामिनेशन आनजादाव उथ्रिसार जानाय सारिनं फाथाबारि गामिनि साथाम फरायसालिफोरखौ सारिनं फाथाबारि NELC गिर्जायाव गांफा बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइजों बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारिखौ दैदेनदोंमोन गिर्जानिनो बोसोनगिरि सिमसन बसुमतारी। बिदिब्ला फै नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायनांगौ। जेसे थागोन एसेसिम सोलोंनाय आयदाखौ नाजावफिननो थाखाय खावलायदों। फरायनायाव बैसोजों जेबो मिनिं गैया। बोराय आरो बुरै हायोब्ला लाजियाब्ला बिमा बिफा जाब्लाबो फिसाफोरनि सिगाङाव फरायनो सोलोंनो लाजिब्लाबो गोसो दङब्ला नाजानाय दङब्ला सोलोंनायनि आयदाखौ लानो हायो। दा बेनिखायनो जायफ्रा उन्दै बैसोआव जानानै जायफ्रा एसे एक्सटेन्डलि जाबाय माखासे समाव बुजिनाय उनफ्राव जेरैबायदि सोंनाय बिदि फिननायफोरखौ होनो हायासै, जेरैबायदि फार्स्ट मार्क जानांगौ बे फार्स्ट मार्क जायैयाव खालामखबाय, इयुन फिउचाराव आसा आरो मिजिंथिनाय खामना खावलायनानै दोनहरबाय जेन बेक जानानैहाय नार्भास जानानै सोलोंनाय आयदायाव थाया। दा बेखौ आं खावलायहरग्रोनाय थाबाय। आरो दिनैहाय साथामबो बे समावहाय फिसौ फिसा जाजोब्बाय। सायाव बरसा खालामनाय नङा खालामनो थाखाय आरो नोंसिनि लोगो जोहोलाव सिख्लाफोरनि गासै नोंसिनि मावनांगौ हाबाफोरखौ मोजाङै सैथोथा गुरै नम्र आरो बेबायदि आखलफोरखौ लानानै सानसे नोंसोरो जोंनि मान गोनां सन्मान गोनां आरो साबसिन देरसिन लावसिन जागोन। बे बदलिखौ दाव खालामग्राफोर जागोन जेखियावनो जाया। नोंथांमोननिसिम आसा भरसाखौ गिर्जानिफ्राय नेनानै थाबाय, आसा खालामबाय, गोजोननाय होबाय, दुखुनि सायाव रंजानाय थाबाय। गियानखौ नोंसोरो दिनै मोनबाय आरो बेनिफ्राय बांसिन बेखौ बाहायलांनो थाखाय नोंथांमोननियावहाय आसा आरो भरसा खालामनानै मण्डलिनिफ्राय गोजोननायखौ बे समाव जों जेबो गैया। जोङो मोनसे सिन हिसाबै नोंथांमोननो मोनसे मालाखौ गानहोनो हास्थायदों। बे जाबाय जोङो नोंथांमोननो जोंनि गिर्जानि अननायनि मोनसे देरहासारनायनि मोनसे सिन बरायनाय साबायखर बावनाय बेखौ आर'नाइजों लानो थाखाय आं बे समाव नाजावनो थाखाय खावलायदों। बेखौ बे समावहाय